कनजिताया बेलेग हौवाजों खारबाय। नोंसोर आंनि दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन कनजिताया मानो थाखाय खारदों। तो ससियेल मिडियायाव बहुत दावराव जागासिनो दङ, फेसबुकफोरावबो जागासिनो दङ कनजिताया खारबाय। बेखौनो आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं खोन्थिगोन माबोरै जागासिनो दङ घटनाफोरा। तो फार्स्टआवथे नोंसोर कनजितानि फिसायनि कल रेकर्डिंखौ नायनानै लादो माबोरै बियो सासे ब्रादारजों कल रायज्लायदों। तो नायनानै लादो आरो खोनासंदो माबोरै रायज्लायदों सासे ब्रादारजों। कनजिताया मैया बेलासिनिफ्राय गायबसोबाव मानसिया। नै बोरै जालायखो? बेलासिनि 5:30निफ्रायनो मानसिया न'आवनो गैया। नङा नङा सि सैथो खोथा। नोंनो दाबो डाइरेक्ट नोंनो होना हो बाजै कनजिताया न'आव गैया होननानै बुंना होनो हायो। फेसबुकाव आपल'ड होनो हायो दाबो। आरे आंथ' कनजिताखौ सिगाङाव रायखांखानायब्रा आदा, आंनि भिडिअ'आव नुवाखै नोङो। आं बांद्राय बिदिखौ नायालै मिथिबाय। ओमफ्राय नोङो जाबायदि गुरैलै आदा, बिसिखौ नोङो सामलायनो हागोन ना हाया जाखो? नोङो गुरैद्रायथारो मानसियानो। आं थानाय समावहाय मानसिया आंखौ माबायो मिथिबाय। ओमफ्राय आं जेब्ला एसे ओंखारबानो बे माबायो मिथिबाय। एसेबां सामलायनांलाय, एसे सामलायनो नागिरबानो खारोबा बियो। ओमफ्राय आदा खोनाबाय? बे खोथाया सैथोमा? कनजिताया न'आव गैमारा? गैया मैया बेलासिनि 5:30निफ्राय गायब बियो। र' नोङो दावराव दावसि दाखालाम, नङाबा ससियेल मिडियाआवहाय बियो दावराव जालायगोन। नङा, आं बेखौ एबाराव खालामखागोन। आरो बिनि चेनेल मोननैखौ स्ट्राइक होनो नागिरबाय आं दा। गथ'नायाथ' आदा जालायबायना, बेथ' दाख्लैसो दावराव जानानै जोबनानै थांदों आरो बेखौनो आरो दावराव खालामफिनबावसै आरो। जालालै। माने बे दा ससियेल मिडियाआवहाय फेसबुक इउटुबजों फैसा एसे एफा एनै मोनो नालाय मासावहाय, बेखौ लानानै माने गाव जानो हागोन बिराद दुगि आरोखि बियो। ओंखायनो बेना इउटुबाबो एबार आं सासे जायखि मानसि स्ट्राइक होबानो बेना इउटुबा डेट जाबायबो। ओमफ्राय आदा नोङो कुसुगावआव मा लांफैदों? आङो कुसुगाव लांफैनाया दासो जों दैदेनजाजों आं दासो सफैदों न'आवहाय। मथा मथि आङो 25 मिनिटसो जादों न'आव सफैनाया। अब्लाथ' बेबो दस्राजों खाराखैथ'? मानसिया रावजोंबो थाङाखै, रायलायनाया हिनजावफोर गोजा। दहाय आंजों रायलाया आरोखि, आंनि फनखौ रिसिभ खालामा। ओमफ्राय दैदेननिखौ रायलायो, दैदेन बिसिनिखौ रायलायो, ओमफ्राय लोगोफोरनिखौ रायलायजोबो। आं खालि आंजोंल' रायलाया बियो। जारला जालायबायलै आदा। नोंसोरोथ' कल रेकर्डिंखौ खोनाखाबायानो जानांगौ माबायदि कनजितानि फिसाया सासे ब्रादारजों कल रायज्लायदों कि आंनि हिन्जावा खारबाय, सानथाम जाबाय, माबे रायज्लायदों आरोना बे ब्रादारजों। ओमफ्राय बे भिडिअ होखांनायनि उनाव आरो मोनसे कल रेकर्डिं होदो आरोना, बेखौबो नोंसोर नायनानै लाग्रो। नोङो खारबाय होननाया माथो खाराखै? अबहायथो दङलै बेलाय? माथो आदा आं जेन'बा ससियेल मिडियाआव होदोंमोन, ओमफ्राय माथो मानसिफ्रा नाटकसो जाफ्लादोंसो भिउस मोननायनि थाखाय बिदिसो होनदों माथो। सानथाम जाबायना दाबो फैयाखै। दाबो फैया? हो आदा? मानसिया दङ लोगोनावहाय, मैया खोनादों। ओमफ्राय जेन'बा मा जानानै थाङा बे ओमफ्राय न'निफ्राय? थारमाने बिनि चेनेलखौ ना आरबि बसुमतारी होननाय, रबिन बसुमतारी होननाया स्ट्राइक होना होदों। ए बेनि चेनेलखौहाय? औ, फेसबुकखौहाय। ओमफ्राय आङो माने होबाय नालाय, ओमफ्राय जोङो ओइदिनखालि 12थासोआवसो न'आव सफैखादों। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय, जाबाय। ओमफ्राय बे रबिना फन हरदों आरोखि बियो। रबिना फन हरनानै बुंबाय, खुलिनायाथ' आं खुलि हरबायमोन, दा बोरै जागोनथाय माबा माबि सोंहरलायदों आरोखि। उनाव गावनो रबिनानो बुंफिनबाय, बोरैबाबा नोंना चेनेला थैनोबो हासिगौ, बोरैबासो जानाय बादि मोनबाय आं होनना बुंबाय आरोखि बियो। आं खोनागासिनो दंखायो। ओमफ्राय बेबायदि खोनाबाय? बेबायदि बुंबाय ना, बेबायदि माबा नालाय आंबो गोसोखौ एसे बोरैबा मोनबाय ना। ओमफ्राय बुंबाय आरोखि नोंनि बेबायदि फाल्थु जानला मोनला माबानायावनो नों मालायजों स्ट्राइक होजादों मा जादों होननानै बुंबाय आरोखि आं दहाय। ओमफ्राय आदा अब्लाथ' बियो खारथायनायाखैना होनबा? खारथायाखैनो होननाङा। खारनायाथ' खारथायाखैयानो जाहैबाय। थारमाने बियो आंखौ बुंबाय, नों ओजों थांफिनदो खामानियावहाय, खामानियाव थांफिनदो, दा फैसाबो मोननाय नंखाला, आंनाबो चेनेला स्ट्राइक जाखाबाय, फैसा हाबगोन ना हाबा थिग गैला, आरो नोंनाबो बेथना खय थारिखआव हाबहैगोन, दा मासबो जोबथाराखै होननानै थिनहरबाय। ओमफ्राय आं बुंबाय, आं दानो मानो थानांगौ, आंना जे जायगायाव टाइमानो 5 थारिखसिम सुथिखा, 5 थारिखआव थांनांगोन आङो। अब्ला ओमफ्राय उन्दैफोरखौ गोसोखांनानै फैयाखिसै आरो बियो? अबाय थाबाय थाखो बियो? मबावबा मानसिया सेरफांगुरि साइडआवनो दङ। आं बे लाइभ होबाय थायोना बियो, बेयाव नायदों आं जायगा। ओमफ्राय आङो नैबे ससियेल मिडियाआव होदोंमोन ना आदा, ओमफ्राय मानसिफ्रा बुङो आरो थगायदोंसो, नाथायसो बिसिनि भिडिअखौ रावबो नायनो नाङा,
बिसोर भिउस मोननायनि थाखायसो बिदि नाटक देखायदों होननानै बुंहरदों आरो मेन खोथाया बेनो जाहैबाय माने नाटक होननानै नायदोंबालाय मा जानो जे जायगायाव सैथो खोथा नोंसोरबो सोंहरनो हागोन माबानाव रबिनाव आरबि बसुमतारिनाव स्ट्राइक होदोंना होआखै बेनि थाखाय एसे दावराव जालायबाय नालाय नांलायाखैबो केम्प बुंदोंल' बेवहायनो आं बेलासियाव दखानाव बिदिनो 4:30 आं दखानाव ओंखारलांबा बे 5टायाव न'निफ्राय ओंखारलांदों आरोखि मोना बेखौनो आरो आंनि चेनेलावहाय आं थारमाने नों खारबाय नों होनो थिननायखाय आंनि फेसबुकआव होदोंमोन आरो होनांगौबो सम औ ओमफ्राय आंनि कमेन्टआवहाय लिरहरदों बे ससियेल मिडियानि जे माबाफ्रा आंनि भिउवार्सफ्रा लिरहरदों ओमफ्राय थगायदों नाटकसो होनना बुंदों आरो भिउस मोननायनि थाखायसो बिदि खालामदों होनना बुंदों औ नङा थगायदोंबालाय बेलाय एस जकिंजोंहाय बियो कल रेकर्ड रायनानै एस जकिंआ हगारना होदों ना होमबाना मोनथिगोन ना मानि थाखाय थगायदों ना मादों भिउसनि थाखाय ना थारमाने आं बै फार्स्टआव जे आं भिडिअनि गेजेरजों जे देखायदोंमोन कल रेकर्डिंखौ बे भिडिअखौ नुनानै माने कल रेकर्डिंखौ नुनानै आङो भाबिदोंमोन बिसोर ओरैनो नाटक खालामगासिनो दङ खिन्थु आं आरो मोनसे कल रेकर्डिं भिडिअखौ नुनानै आं माने मारैबा मोनसे नांदों आरोना मा जागासिनो दं बियो कपिराइट स्ट्राइकनि थाखाय माने बियो बेलेगनि न'आव थांनानै दंहैयो माने बिनि चेनेलाव माने कपिराइट स्ट्राइक हरदों थ' नोंसोर कल रेकर्डिंआवथ' खोनाखाबायानो जानांगौ कनजितानि फिसायनि कपिराइट स्ट्राइकनि थाखाय खारदों माने चेनेला डेट जागोन होनदों कल रेकर्डिंथ' नोंसोर खोनाखाबायानो जानांगौ थ' नोंसोर बिनि सायाव माबा मोनसे बुंगोन नामा बुंनो हागोन आंनि दिनैनि भिडिअआ बेसेबांनोसै माने सोरबा भाबिगासिनो दंमोन सानगासिनो दंमोन कनजिता बर'आ बेलेग हौवाजों खारबाय नामा गारनानै खारबाय नामा हौवाखौ ओमफ्राय नोंसोरथ' नुगासिनानो दं जागोन कनजिता बर'आ दासान्दि भिडिअ आपल'ड खालामाखै इउटुब चेनेलाव थ' नोंसोरो खोन्थाहर कमेन्ट सेक्सनाव कनजिता बर'आ भिडिअ बानायबाय थानांगौना थानाङा नोंसोरथ' दासान्दि नुगासिनानो दं जागोन कनजिता बर'आ इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामाखै आरो नोंसोरनि बायदिब्ला कनजिता बर'आ आगोलनि बायदि भिडिअ आपल'ड खालामनांगौना खालामनाङा बेखौ नोंसोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आरो नोंसोरो कनजितानि भिडिअखौ नायनो मोजां मोनोना मोना बेखौबो खोन्थाहर कनजितानि इउटुब चेनेलाव माने स्ट्राइक नांदों आरो बिनि थाखायनो बियो खारलांदों आरोना बिनि माने लोगोनि न'फोराव बियो खारदों जानो हागौ ओमफ्राय बिनि हौवाया बेबायदि कल रेकर्डिं भिडिअ बानायदों ओमफ्राय ससियेल मिडियायाव हगारदों थ' बेनोसै आरोना आंनि दिनैनि भिडिअआ आरो नोंसोर कनजितानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ना मोना खोन्थाहर